मानोना जोङो बयबो मोनथिगौ आलु बस्थासेयाव दरसे आलु थायोब्ला बस्थानि आलुआ गासिबो सेवजोबो। थिग बेबायदिनो बे सानैसो हिनजावफोरनि थाखायनो जोंनि एरियानि, जोंनि ओनसोलनि, जोंनि जिल्लानि गासैबो हिनजावसाफोरा, गासैबो आइजोफोरा माने देहा फाननानै जाग्रा, सोलेर फाननानै जाग्रा जाजोबसिगौमोन। बिनिखायनो जाय मानसिया इनफरमेसन होनानै नैबे गाज्रि हिनजाव, मैला हिनजावफोरखौ दिनै हमजाहोबाय, बिनि थाखाय जोंनि एरियानि जानानै, जोंनि रायजोनि जानानै, जोंनि हादोरनि जानानै रोजा रोजा साबायखर बावनांगोन। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोना कमेन्टआव लिर। आरो बिनि बे देहा फाननानै जाग्रा, सोलेर फाननानै जाग्रा बे आइजोफोरनि बयनिख्रुइ देरसिन क्रिमिनेल क्राइम बे जादों इउनिसेक्स पार्लारनि बे बिगोमा। बे बिगोमाया अथरिटि मोनथाय होआब्ला, पारमिसन होआब्ला बै हिनजावफोरा इउनिसेक्स पार्लाराव सोलेर फाननो हाया, देहा फाननो हाया। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? मानोना बे इउनिसेक्स पार्लारनि बिगोमायानो देरसिन क्रिमिनेल। बेफोरबायदि मानसिखौ जोङो जिउ जोबजासिम माव दोननांगौ, फानजारियाव जोबना दोननांगौ, जाहाथे बेफोरबायदि गाज्रि मानसिफोरा ओंखारनानै बेबायदि बेफार फालांगि बिजनेसखौ मावनो हाया जोंनि ओनसोलाव, जोंनि एरियायाव। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? आरो दिनै बै हिनजावसाफोरा लाजिदों, मोखां फांथेदों, गावनि मोखांखौ फांथेदों, लाजिदों। बै समाव बिसोरो गावनि देहा फाननाय समाव, सोलेर फाननाय समाव गावनि जिखौ खुनो लाजियाखैमोन। दिनै केमेरानि मोखाङाव नुनायखाय बिसोर लाजिदों। जोबोद दुखुनांथावना, नङा होमबा? दाबो सम दङ। दिनै बेनो देरसिन गोरोन्थि नङा मानसिनि जिउआव। मानसिया बिनिख्रुइ देरसिन गोरोन्थि मावो। आरो जाय मानसिया गोरोन्थिखौ रियेलाइज खालामनो हायो, आंना गोरोन्थि जादों, आं बेबायदि मावनाया मोजां नङा, आं बेबायदि लामाजों थांनाया मोजां नङा। जाय मानसिया रियेलाइज खालामनानै मोजां लामाजों गिदिंनानै फैफिननो नाजायो, गिदिंनानै फैफिनो, बै मानसियासो जिउआव साफा जाफुंसार मानसि जानो हायो, देरहासार मानसि जानो हायो। आं बेनिखायनो खावलायो, दाबो बियो इसिबां गिदिर गोरोन्थि नङा। बिसोरो गावनि जिउखौ, गावनि लाइफखौ दिनै बिसोरो मोजां लामाजों दैदेनफिननो हायो। जोबोद दुखुनांथावना नङासै लोगोफोर? दिनै सोरनिबा बे हिनजावसाफोरनि बिमा बिफानि गोसोआव माबायदि खामदों, माबायदि दुखु मोनदों, सोरबा हमनो हादोंना? गावनि गथ'आ जाब्लासो बिनि दुखुखौ मोनदाङो। नाथाय बै हिनजावसाफोरनि बिमा बिफाया, न'खरनि जाथि बंस' बाय बाहागिफोरा लाजिनायजों लोगोसे दिनै मान सन्माना हानि जानो गोनां जादों। जोबोद दुखुनांथावना, नङा होमबा लोगोफोर? जोङो बेफोरबायदि फालांगिखौ जों गुबुन जायगायावसो नुनो मोनदोंमोन, गुबुन रायजोआवसो जोङो नुनो मोनदोंमोन। नाथाय दिनै फैयै जोंनि न' खाथियाव सफैबाय। बेफोरबायदि जिथु बे सुनि, मैला लेथ्रा सुनि बेफोरबायदि खामानिफ्रा जोंनि न' खाथियाव सफैदों। जोबोद साननो गोनां। आरो बिनिखायनो जोङो जोंनि गथ'फोरखौ बबेयाव मा मावनानै दं, मा खालामदों, बिमा बिफाया नोजोर होनांगौआ बिराद गिदिर बिबान जानानै फैबाय। माने जोङो जोंनि गथ'फोरखौ जानला मोनला हगारजाला, जानला मोनला बेबायदि जोङो
बबेबा अनुष्ठानाव खामानि मावजाला खामानिखौ मावनो हायो किन्तु बेखौ नोजोर होनाया बिमा बिफानि गिदिर बिबान जानानै फैदों। थ' लोगोफोर नैबे जिथुनाखि भाइरेल भिडिअ जिथुनाखि हमजाबाय जिथुनाखि इउनिसेक्स पार्लर बेबो दाबसेल' जायगा नङा दाबसे दाबनै दाबथाम दाब्रै जायगा दा बेबायदि इउनिसेक्स पार्लराव बेबायदि देहा फालांगि खालामग्रा हिनजावफोरखौ हमगासिनो दं आरो बेयाव मोनसेल' हारिनि मानसि गैया बेयाव मिक्सार दङ जेनेरेल दङ ओरैबायदि मिक्सार जाजोब्बाय माने ओरैबायदि गाज्रि लामाजों थांगासिनो दं आरो बे थांनायनि गुबै जाहोनानो सोरबा गाज्रि मानसिया दैदेनग्रा दङ आरो बे दैदेनग्रा थानायखायनो नैबेफोर जोंनि दिनैनि उन्दै उन्दै लाइमोन गथ'फोरा नैबेफोरबायदि खाबुखौ गाज्रि लामा फारसे आगान सुरनायखौ जोङो नुनो मोनदों आरो बेबायदिनो जों दिनै हमजानानै ससियेल मिडियायाव भाइरेल जानायखौ जों नुनो मोनदों। थ' बियो जोंनि थाखाय मोजां शुभ लक्षन नङा मोजां नङा जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथावना लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। थ' उननि समाव फिन खनसे लोगो मोनगोन मिजिङै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों जै बर' हारिनि